10 बोसोर जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिआ दायो उदां अख्राङाव। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिथारनांगौ सिमांजों गोबाव सम सरकारजों दावहा नांबोनाय सासे बारग' एनडिएफबिआ दिनै उदां अख्राङाव। नंगौ, गोबाव सम 10 बोसोर जोबथेसालियाव भुगिनांनानै दंमोन सासे बारग' एनडिएफबिआ। चिरां जिल्ला दुनाबारि गामिनि थागिबि बि बिरबाय मुंजों मिथिजानाय बारग' एनडिएफबिनि मोखाङाव दायो खुसिनि मिनिनाय। नंगौ, थारैनो बि बिरबाया जोबथेसालियाव थानाय समाव बिथांनि आंगो बिसि आरो फिसाफोरा जोबोरैनो दुखु खस्थ'जों न'खर खुंदोंमोन। दायो बि बिरबाया गावनि न'खराव बिसि फिसाफोरजों सम बारहोनो हासिगोन। बि बिरबाया जोबथेसालिनिफ्राय उदां जानायखौ लानानै एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरिफोरा बिथांनि न'सिम थांनानै बिर जोहोलाव बि बिरबायखौ बरायदों। मख'नो गोनांदि बि बिरबायखौ बरायखांनायनि उनाव चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि एन अखाहादिया बुंथिदों दि एनडिएफबि बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौखौ जों लुबैयो आरो जाय बिथांमोनहा जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो बिटिआर सरकारा गोबां मदद खालामदों होननानै फोरमायदों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि एन अखाहादिया। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि एन अखाहादिया मा बुंथिदों आबुङै खोनासंदो। सोरजिनायनि सिमांजों बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांजों जे नोंथांमोननि एक्स एनडिएफबि जिहेतु नोंथांमोननि लोगोआ गोबां 10 बोसोर जोबथेसालियाव दंमोन, दिनै उदां जाफैबाय। दिनै नोंथांमोना वेलफेयार एसोसिएशननि हिसाबै नोंथांमोना बरायफैदों, मा फोरमायगोन? जोङो दिनैहाय मोजां मोनदों। बिथां दिलीप बसुमतारी, बिथांनि बिफानि मुङा शैलेन बसुमतारी, बिथाङा अरिजिनेलि बिजनि फानबारिनिमोन। ओमफ्राय बियो दा जोंनि नैबे नाम्बार 2 दुनाबारि बेंटल खाथियावहाय सेटेल जाफैबाय। बिथाङा एनडिएफबिनि जानानै गोबाव बोसोर दावहा नांदों। ओमफ्राय बिनि उनाव बिथाङा हमजानायनि उनाव फ्राय 10 बोसोर जाबाय बिथाङा जेल जानानै। दिनै बिथाङा उदां अख्राङावहाय सफैबाय। जोङो बयबो गोजोननाय मोनदों आरो मोजां मोनदों। दा बेखायनो जोङो बिथांखौ गोबाव बोसोर खस्थ' खालामनायखाय जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि जानानै बिथांखौ मान बावफैदों। बिथांखौ जोङो बरायदों आरो बिथाङा बे जायगानिनो बासिन्दाबो, जोङो बेखायनो जोङो बिथांखौहाय मान बावफैदों आरो। बेबायदि गोबां जेलाव दंबावो औ, बिथांमोन। दा जोङो गासैबो दाबो गोसो माने खुसि नंजोबा। जोंनि गोबां लोगोफोरा दाबो जेलावनो दंबावो। बिथांमोनखौ बख'नायनि जि खामानि बियो सोलिगासिनो दङ। ओरै जोंना प्रमद बर' सार आरो जोंनि फेरेंगा सार आरो गबिन्द बसुमतारी सार बिथांमोना नाजाबाय थादों। गोबां राङारि मददफोरबो हरबाय थादों आरो माखासे उखिलफोरबो बिथांमोना हमनानै होदों। दा नैबेखिनि साननैसोनि गेजेराव साब्रैल' बेल मोननाय जादों। दा साब्रैनि गेजेराव साथामा बिथांमोना माखासे केस थाबावनायखाय बिथांमोना गबोथ'वाखै, बिथांमोनाबो ओंखारगोन बेलाव। दा दिनैहाय जोंना दिलीप बसुमतारी बि बिरबायसा होननानै बुङो, बिथाङा दिनै सफैग्रोबाय। जोङो बेखायनो बिथांखौहाय दिनै मान बावफैनाय। बारग' एनडिएफबि बिथांमोना गावसोरखौ लानानै पलिटिक्स गेलेदों होनो, थारैनो नोंथांमोनखौ लानानै राजखान्थि गेलेदोंमोन? बेबायदिथ' राजखान्थिनि जेबो माबा गैया। जोंना सार्थ'आ मोनसेल', जोंनि जि लोगोफोरा खस्थ' मोनदों, जेल सिङाव थादों, जोंहाबो दुखु दङ। जों बिथांमोनखौ बावा आरो जों जिखि जाया थांखि बिथांखि लानानै जों जिखि जाया एसोसिएशन बा बायदि रोखोम, दा जोंनि पइन्टआ बे मोनसेयानो, जों जायजोंखिया रायज्लायहैया मानो जोंना 1 नाम्बारावनो जोंनि बे थाबोनाय लोगोफोरनि खोथाखौ जों सावरायग्रोनाय जायो। मेम'रेन्डाम मोनसे हो, जोंनि 1 नाम्बार पइन्टआ बे केसनि जेल जानायफोरनि थाखायनो जोङो सिन्था खालामनानै जोङो होग्रोयो। खिन्थु गोबां नाजासेयावबो जोङो माने हायाखैमोन। दा लासैनो बियो जाबोगासिनो दङ, जों आसा खालामो आरो।